हेलौ लोगोफोर दिनै बागानपारा फुजायावनो दङ ओमफ्राय जाखावनायनि मोनसे प्लेनिं लादों आरो ओमफ्राय मोनसे बाथ्रा जेनेबा आङो साबस्क्राइबारफोरखौ बुंदोंमोन जेनेबा आं इसोरनो जाहोगोन होननानै नाथाय उल्था जाबाय बाथ्राया आंनि सासे साबस्क्राइबारासो आंखौ उल्था जाहोनो नागिरदों दिनै आं बिराद माने गोजोननाय मोनदों ओरैबायदि इन्टारेस्ट मोनो थारमाने गेजेर गेजेर स' आं नै लोगो खोनथिनि नै बिथाङा बेयावनो जना दोङो नै बिथाङा रामेश्वर रामनाथ बर' बिथाङा रामनाथ बर' बिथाङा आंनि बिराद मोजां साबस्क्राइबार आरो मोनफ्रोमबो भिडिअखौ नायो ओमफ्राय बिथाङा थारमाने आंनिफ्रायसो जानो नांगौमोन नाथाय बिथाङासो जाहोबाय जेनेबा बेलेग माबा नङा जेनेबा नै दा सिम्पोल जोङो भेज माबाखौनो लादों भेज चावमिन लादों जायखिजाया फुजा हिसाबै बेफोरनो आरो इन्टारेस्टिं नालाय आरो बेहाय फुजायावलाय आरो जोंफोरो मा खालामबाय थानो नङा होमबा फिल्मनि थाखायथ' फिल्मनि मानसिया नायखाबाय थानोसै जोङो आरो जानाय लोंनायानोसै आरो जोंनिया नङा होमबा जायखिजाया नै रामेश्वर बिथांखौ आङो माने रामनाथ बिथांखौ माने थेंक इउ होबाय जेनेबा साबस्क्राइबारफोरखौ आंसो जाहोगोन होनना बुंना दोन्दोंमोन दे आङो जायखिजाया ओमफ्राय नोङो आंखौ जाहोनो ओंखारबाय दा टिप्स होबाय माने ट्रिट होबाय स' बेनि थाखाय थेंक इउ बिथांखौ जायखिजाया बिथाङा माने आंनि गोसोखौ गोजोन होबाय आरो जायखिजाया उल्थासो जाहैबाय थाङै थाङै जेबो नङा लोगोफोर ओमफ्राय नोंसा बाजैयाबो दंफायो बाजैयाबो होख्लायगासिनो लोगोयैनो बाजैया लाजियोलै बिराद लाजियो बाजैया जेनेबा माबानो गावनि फेस खिन्थिनो लाजियो माने साइज गैथारालै आङो होननानै बुंफ्लायो आरो बाजैया जायखिजाया थेंक इउ ब्र' स' लोगोफोर नै होख्लायबाय जोंनिया रामनाथ आदानि ट्रिटमेन्ट दं होख्लायनोसै ट्रिटमेन्ट बा जानायाव आंबो गाज्रि नङा दै ओमफ्राय आंनिफ्रायबो बिनो दालाजि सोरबाफोर साबस्क्राइबारफोरा लोगो मोनोब्ला आंनिफ्रायबो बिनो दालाजि आरोना दे नै लोगोफोर होख्लायलायनोसै नैबे कनेस्वर बिथांनि सायाव आं बुंदोंमोन ना साबस्क्राइबारफोरनिसो माने साबस्क्राइबारफोरखौसो जाहोगोन होननानै नोंसोरनिफ्रायसो होख्लायजोब्बाय आरोना थामाम इज्जत आरोना आंनिया उल्था जाहैदों बाथ्रायानो नै आं आगोल फैसाखौ एसे होदों आं थगायनाय बायदिसो जादों माथो जेनेबा आङो दाख्लै भिडिअ'आव बुंदोंमोन साबस्क्राइबारफोरनो आंसो जाहोगोन होननानै पान गय सिगारेट बायदिसिना गैया नाथाय उल्टासो जाहैजोब्बाय इसोरनो आंखौ अननानैनो माने खर' गेदेर खालामबाय इसोरनो जाहोजोब्बाय आरोना जायगाया